हेलो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दोङो। दिनै जेबो टाइम पास खालामागारा आं नोंथांमोननो मोनसे फिसा स्टोरी खोनासंहोनि। बेखौ खोनासंनायनि उनाव डिटेल्सै रायलायगोन। सानसेखालि सासे मानसिया बाजाराव बेरायबोदोंमोन दसेनो गोसोआव मा साननाय बे मानसिया गंसे दखानाव थांनानै थाइसे फैसा सोना होनानै दि जाय पिसिअ दोंमोन आवगायो बे पिसिअआव बियो थाइसे फैसा सोनानै ओमफ्राय फन मोनसे लगायबाय। लगायनायाव जेयाव फन लगायदोंमोन ओजोंनिफ्राय माथो हरबाय हेलौ होननानै। ओमफ्राय बियो आरो बुंबाय हेलौ सार आं सासे ड्राइभार नोंथांमोननाव ड्राइभार नांगोन आं खोनानो मोनदों। नांगौबाथाय आङो माने नोंथांमोननाव खामानि मावनो थाखाय राजि दं बिदि होनबाय। होननायाव ओजोंनिफ्राय जायनाव फन हरदोंमोन बे बिथाङा होनहरबाय जे नाङा जोंहा ड्राइभारा दोंखायोआनो जोंहानो दा मानसि नांथ'वा बिदि होननानै बै मानसिया दाननानै होबाय। दाननानै होनायाव बि मा खालामबाय आरो खनसेबाव फन हरफिननानै होनबाय जे हेलौ सार फनखौ दाननाङा आं नोंथांनो मोनसे बाथ्रा होननि आंनो नोंसानाव थानाय ड्राइभारनिख्रुइ फैसाखौ एसे खम होबाबो जागोन आरो लोगोसे आं नोंथांमोननि न'नि जेसे खामानि दं बेफोरखौबो आङो मावनानै होगोन। ओजोंनिफ्राय बिथाङा आरो होनहरलायबाय नाङा जोंहा बे ड्राइभारानो दोंखायो जा जोंहानो ड्राइभार नाङा। ओमफ्राय बे मानसिया आरो जाय फन हरदोंमोन बिथाङा आरो होनहरलायबाय सार आंहा बिराद खामानिनि दरखार आं बिराद गरिब मानसि न'खरावबो एसे बेमार आजार जाबाय दोङो दा बिसोरखौ नायनोबो थाखा फैसा गैया जादों बेनिखायनो आंनो खामानिनि बिराद दरखार जानानै दं गतिके नोंथाङा बे ड्राइभारनि खामानिखौ आंनो होदो। बेनि उनाव नेक्स्ट ओजोंनिफ्राय आरोबाव बिथाङा बुंहरबाय नाङा जोंहा ड्राइभार दोंखायो आं नोंखौ गले गले होनगासिनो दङ जोंहाना ड्राइभार दोंखायो जोंहानो जेबो आरो बेलेग मानसि नांलिया होनना। बे बाथ्रा रायलायनायखौ बे दखाननि मानसिया जायनि पिसिअ मोना बे दखानिया एसे गेदेर दखान आरो ओरैनो पिसिअखौ जिङाव लगायना दोनदोंमोन। बे दखानिया खोनासंबायदोंमोन। खोनासंबाय थानानै जेथिया फनखौ दानबाय दाननायनि उनाव बे दखानिया होनबाय जे नोंहा जुदि एफा फैसानि दरखारबाथाय जोंहानि दखानावबो सासे मानसि नांगौ जाना दं जोंहा मानसिसो नागिरना मोनाखै जोंहानावनो थानानै खामानि माव नोंनो जेसां दरमाहा नांगौ जोङो होगोन। ओमफ्राय बे फन रायलायनाय मानसिया होनबाय जे नोङा दा आंनो खामानि नाङा। दखानिया आसरित मोनबाय मा खामानि नाङा दासो नों खामानिनि थाखाय एफा खननै फन हरलायना सोंहरबाय आरो दा खामानि होनायाव आरो नों होनदो खामानि नाङा होननानै। मानसिया मिनिस्लुनानै होनबाय जे आं जायनो फन हरदोंमोन बिथाङा जाय ड्राइभारनि बाथ्रा बुंबायदोंमोन बे ड्राइभारा आसलते आंनो आरो आं आसलते निजेखौ नायनो लुगैदोंमोन आं आसलते इसानाव जि खामानि मावदो बे खामानियाव बिसा माने सन्तुष्ट दंना गैया आंनि खामानिखौ पसन्द खालामो ना खालामा आंखौ मोजां मोनो ना मोना आं बेखौनो ट्राय नायनो होननानै आं दिनै साननै जाबाय न'आव फैना दंफैयो बेखायनोथ' आङो ट्राय खालामदो बिसानि गोसोखौ नायदो आं निजेखौनो निजेनि खामानिखौ माने बिसा मोजां मोनदों ना मोनाखै बेखौनो आं प्रमान नायदो बिदि होननानै बे मानसिया थांबाय। आसलते बे फिसा स्ट'रिनिफ्राय जोङो मिथिनो मोनो जोङो गोबां गेदेर मानसिनि सिङाव सोरबा कम्पानिनि सिङाव बा सोरहानिबा न'खराव बिदिनो खामला मावो बा सोरबा कम्पानियाव बा सोरबा अफिसाव सोरनिबा आन्दाराव बसनि आन्दाराव बेबायदि खामानि मावो आरो मावनानै बांसिन जों सोरखौ माने दाय हमो सोरहानाबा गारि सालायो ओमफ्राय मालिकखौ होनगोन जे मालिकआ मोजां नङा ओरै थोरै सोरबा अफिसाव खामानि मावबाय जोंनि मेनेजारानो मोजां नङा बिराद खें माबा माबि होनबाय थायो। आसलते जों गुबुनखौनो बांसिन दुस होयो जेब्लाबो जों निजेखौ साननानै नाया जे जों आसलते जों बे खामानि मावदोंना बे खामानिखौ आसलते जों मोजाङै मावदों ना मावाखै। आरो आं साननाय मथे बा आं सानो
जोङो जुदि निजेनि खामानिखौ जुदि जों मोजाङै मावोबाथाय रावबो मालिकानो गाज्रि जानो हाया बायदि आं सानो आरो निजेनि दसखौसो सिगां जोङो नायग्रोनांगो जों आसलते मायाव गोरोन्थि मावमारदो आरो जुदि जेबोआनो गोरोन्थि गैयाबाथाय जेमान गाज्रि मालिकानो जाथो जेमान गाज्रि बसआनो जाथो बा जेमान गाज्रि न'खरानो जाथो बिथांमोना नोंथांखौ जेबो माने बेबायदि गाज्रि बेबहार खालामा बा गाज्रिबो होननो थाङा नाथाय जोंसो बांसिन होनो इसानाव खामला मावनो थांदोंमोन साला साहा कापसेखौनो होआखै बा इसानाव खामला मावनो थांदोंमोन ओंखाम गोजा होदो बा फैसाखौ 20 थाखा खम होदो फैसा 10 थाखा बेफोरबायदि जोङो खोनासंनो मोनगासिनो थायो आरो जों निजेबो सानसेबाबो बेफोरबायदि माने स्ट'रि जादों जोंनाबो आरो जोंबो होनोआनो इदि नाथाय जोङो बिदि होननायनि सिगां निजेखौ 100 बार साननानै नायनांगौ जोङो मायाव गोरोन्थि मावदो मा जों मावनाय खामानियाव आसलते मानो जोंनि मालिका बा जोंनि बसआ मानो सन्तुष्ट जायाखै गतिके नोंथांमोन एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना नाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै जायफोरा गोदान आंनाव आंनि भिडिअफोरखौ नायबाय दोङो बिथांमोनखौ आङो खावलायहरबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आं बेबायदिनो भिडिअ लाबोगासिनो थायो गोजोन्थों।